लानो नागिरदों नायलांबाय थादों बाबाया गोदान खेथियाव जानो खर' साजोबस्राबाय गारियाव गाखोनो हाया माबा हाया बाबा गाखोनांगौ बाबा न' सहैनो थाखाय खै घन्टा नांगौ होननाय 2.5 घन्टा बहुत गोबाव दानो हाया हाया जाखाबाय गारियाव गाखोनो ओमफ्राय दा आरो दायो जों माखौ मोनगोन आंनो मिथियाबो जायगाफोर नायफेराखैबो माने हा उल्टा मोनसिगोन दायो मानो सां मोजां होयो हा दाबो सहैला रुटाखौबो एफा गोबाव ओमफ्राय जोङो हस्पिटालाव थांदोंमोन ना ओमफ्राय हस्पिटालाव ओमफ्रायो माबाखौ लांदोंमोन ओमफ्राय जों दायो गासिबो दं आरो ना ओमफ्राय जोंहा मामा बाबाखौ नायनोबा नै जोंहा मामा बाबा बाराबो बनायनो रोङा ब्लगफोरखौबो ओमफ्राय दासो सोलोंनांदों नालाय मोनसे गोरोन्थि जायोबो आरो ना ओमफ्राय निमाहा हमगोन दायो जोङो अरां मोनबाय अरां गारियानो आयु बिथिंबो आं माने स्कुटिफोर सालायबा हास्रानो आङो गारिखौ सालायनो हाया एसां गारि फैयो आयु नै बें बें औ गारिया फनखौ सायदों जों दाखालि 2 तारिखआवनो डाक्टरनियाव थांदोंमोन ओमफ्रायो दायो जोङो रिलिज जानानै फैबाय न'आव दिनैयो माबाफोर खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय साक्सेस जाबाय मोजाङै इसोरनि अननायावनो ओमफ्राय दायो मामियानो जि गोलावखा ओमफ्राय बै बे दै थानायाबो नै बिथिंबो मोननै थादों एफा गोलावमोन फाइनेलि गाइस जों दायो रौता सफैमारबाय जों मा लानो नागिरदों नायनो मोनसिगोन रौता जों लानो नागिरनाय बुस्थुआ बेयावनो जों बे दुकानावनो हायदों आरो ना मानसि बुस्थु लांनो हायदों जों नोंसोर नुनानै माहाय मिथिखागोनबो हागौ आं मा लांदों हायदों बाबा दांदों बैयाव सोलोंनो बाबा सोलोंनोनो बाबाया बे बुस्थुफोरखौ लानो थाखायबो जोङो नै नुना मिथिखानो हागौ नोंसोरो मा बुस्थु बेयो मा बुस्थु बाबाया बेखौ 50 खालामसैनो दानाबा वाटारमेलन जागायग्रानो गिलासा जायगायानो गैला लांनो थाखाय माहा लांगोन टाटावखौ दिनैसो माने हाबफेरदों आं बेयाव नुबाबो हाबफेरामोन आरो ना दिनैसो नुफेरदों आङो खाथियाव बेफोराव हायफेरस्रायदोंमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों रौता टाउन माहा दिनसोमोन जायगायानो गैला थांसै जोङो दायो न'आव मोनाबायानो केमेरायानो soalnya goskaman na wala na hasabal green na ganun bagus orang jenis sadang media kaman Baiklah, nasi rendam saya ang video बनायनो हाला ओमफ्राय बिसिनोसै आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां मोनाखैब्ला डिसलाइक होबानो जाबाय जेबो नङा दे होमबा बिसिनोसै नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो बाय बाय